2026 बिसिनि जानुवारि दाननि 2 सालमारि 1 साल 24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सिनि एमएलए रंजित देबबर्मानि चाइतक मुंबाय PMGSY नि बखाक्तै बायजालबारि साकनाय नक लामप्रानि सिमी हातकाटा बाजार जरा बिसि कलकमा रमै लामा स्नामजाग्या तंमानो ताबुक स्नामजागै तंमानि न चेरै नायखा बेराय नायखा एमएलए रंजित देबबर्मा बिनि लगियो तंग PMGSY नि एक्जिक्यूटिव इंजिनियर SDO कन्ट्रेक्टर तै आमचेनि लुकु हामक्राय सामुं तांनाय रक लामा स्नामजाक तंग थानि आमचेनि लुकु रकनि जोंजाल केबेंमुं तंमा रकनो काहामके चेरै नायखा तै लामा काताल स्नामजाक मनिबाय लुकु रकबो खातुं जागबायखा चंतिनि रतनपुर तो माने चिनि बायजालबारि जे लामा ताबो PMGSY नि जे स्नामजाक दंगो ओ लामानो तुइ किसा लुकुरो कमप्लेन खालामन किनि फाइने फैका एकाय जेखाने पिस दिथनि मेसिन किसा डिस्टार्ब खायो किसु किसु जागा ठीक भाबे खाय आसुगलिया एका अब तिनि चिनि एजुकेटिव साहेब फाइका SD साहेब दंगो एजेंसी रक फाइका नायलायखा लुकुनि कामिनि लुकुरो बैमालायखा एका ओ जागाबो किसा और हालुथिनि यां खेत दंगो माइबर जन खेत दंगो बनके कमप्लेन दंगोने तिनि सालायका मो जाते कलायाते एवं भविष्यत मो एका रिटर्निंग वॉल खाइनान बागे तिनि एजुकेटिव साहेब सालायका लेफानो मनो भविष्यत कायसा एका रिटर्निंग वॉल खाइनान बागे जों कक सालायका ओ जे हालु जयन तमने खानानसिम लुतनाय इको जागा नकफां बरक जतनो जागा नकफां बरक गसिका बरनिनाय मुबुंनि कामिनि लामा ओ लामानो नायथत खाइनानि बागैनो तिनि गभर्नमेन्ट या पिरि काराग्रम खा तिनि एजुकेटिव साहेब चिनि बरकमै ब खाफ्रुम फायो खानामा लगलगिना एजि साहेब बरक तंगो एजेंसी बरक तंगो बिन बुफावरा काम खाइनाय खूब मुं गोनां ओ लामा जाखाइनाय गमरनो खानानि सिमि हालुयै नायथत खायो अमनो तैसा लामा हरनाय गारि खुंनाय काहामखाय चलिमाना मतन खाइजानाय नंगाका अमबो तैसा नायथक खाइजानाय एवं भविष्यत ओ कामिनि बरकनि दैमान अनुसारे जों मनो रिटर्निंग वॉल खाइनायनि बागै जों चाइतकनाय एकाबो ताइ कुन ककरे ओ लामा नायथकतुन चिनि कामिनि लामा तेबो मोजाङै टन्टुन शहरनि हायखाय ग्राम अञ्चलनि बरकबो लामा कतति चलिमानथुन गारि फां फांखाय चलिमानथुन अबो जों नायो आबोनि बागैनो तिनि ओ जों जाला साइमेनो जों अर फायै सकमो माका लेका हामबाय अनि काकी संरंनो सुदो बाय संरंनो बरक जतनो न लेका हामबाय मारिवो बरक चिनि जनगणनि बागै लामा खालामनायनि बागै जागारिमानि बागै बरकनो लेका हामबाय जतनो खुलुमखा पहिलाव हैप्पी न्यू इयर 2026 फाइटंगो ओ हैप्पी न्यू इयर चिनि बागै वानसुम गताल तवै फाइथों चिनि गथालायमेन दैबो गराक तवै फाइथों जतनो सा काहाम फान काहाम चिनि पामु काहाम तवै फाइथों चिनि हैप्पी न्यू इयर ओ 2026 चिनि लोको तिप्रासारनि बागै भविष्यत काहाम तवै फाइथों जतनो हामबाय खुलुमबाय।